So hello guys, good morning and welcome back again. Ani moनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय। कलेजाव फैबाय आरो आङो खारनानै मानो होनबा माखासे दुखु सुखु बावनानै एग्जामखौथ' होनांगोन नालाय ओंखायनो एग्जाम होनो फैबाय आरो आङो। ओमफ्राय जों दा सासे लोगो दोङो मानो होनबाथाय दा एग्जामखौ होआबाबो जाया मानो होनबाथाय आंनि केरियारनि खोथा दं दायो एग्जामखौबो होलांनोसै केरियारखौ नायनोसै लोगोसे आरो फेमिलियाथ' मा बुंनो आरो केरियार जालांखाबाय उनाव मा जायो नायनोसै एग्जामा आराम सिगां दा सोंलाबाय आरो ना ओमफ्राय फरायनायाबो जायाखै नालाय जों सिन्था खालामदा माबोरै जों बेखौ सोंगासिनो आरो आं दा जेरै दुखु थाबा खस्थ' थाबा बेफोरखौ बावगारनांसिगोन आरो मानो होनबाथाय गोसोखांबाय थाबाबो जाया नालाय केरियारनि खोथा दं। Hey लोगोफोर जोंनि सिमेन्ट सापरिया कलेजआ बेनो आरो ना मोनहैसिगोन मेन गेटआव बै एसे सिगाङावनो आरो ना नुदोंना एसे सिगाङावनो मेन गेटआ ओमफ्राय बेनिफ्राय बारा नुहुरा एसेल' नुहुरो आरो मेन गेटखौ दासो बानायगासिनो आरो ना ओइनो सायाव गाखोनानै एकदमबारे दा जाथ'वाखैनो कमप्लिट जों मोननाय नंलाय दाना सायाव गाखोलांसै आरो ना लोगोफोर जोंना माने फार्स्ट फ्ल'राव जायो आरो ना एग्जामा फार्स्ट फ्ल'राव गाखोलांनांगोन बेनि उनावसो एग्जामखौ होनो मोनगोन आरो ओमफ्राय दा एग्जामा 12टानिफ्राय दङ आरो ना फार्स्ट फ्ल'र मोनबाय नै समसे गोजौ फ्ल'राव दं आरो लोगो सासे दा माने एग्जाम जाथ'वाखै नालाय दा रुम नायनो फैदों माने रुमखौनो मोनाखै गासैबो फुल जाजोबना दं नालाय रुमखौ नागिरनो फैदों रुम मोनाखै ओमफ्राय दा समसे गोजौ फ्ल'राव दङ ओमफ्राय गोजौ फ्ल'राव लांफाय इथिं गार्लस हस्टेल मा होनदों बिदिसो दं माने दा जाथ'वाखैना एग्जाम बेनिखायनो एसे माने गोजौआव रुम नायनो होनना फैदों आरो ना ओमफ्राय रुमखौ मोनाखै माने दै सब माने एग्जाम जाजोबना दङ गावबा गावनि डिपार्टमेन्ट गावबा गाव डिपार्टमेन्टनि एग्जाम जागासिनो माने दै ओमफ्राय जोंना माने दा रुमखौनो फ्रिथ'वाखै आरो ओंखायनो सायाव जुदि रुम दंबाथाय जों बेहायनो माने सारखौ लिंनानै एग्जामखौ होगोन होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय दा सारानो फैयाखैनो माने फन हरनानै लिंहरनांगोन दा बे जाहैबाय जोंनि वाटार टेंक लोगोफोर दा एग्जामा जोब्बाय आरो ना ओमफ्राय दा नोंथांमोना सोंहरगोन आरो सोरबा मिथिब्रा सानगोन आरो ना मानि एग्जाम होननानै एग्जामा जाहैबाय एबार BA 6 सेमिस्टार आरो ना एबार लास्ट इयार मेट्रिक ना क्लास 10 एबार लास्ट इयार आरो ना एबार थार्ड इयारनि लास्ट इयार एबार BA जोङो 6 सेमिस्टार फाइनेल एग्जामा माबा 10 तारिख खालि दङ आरो ना ओमफ्राय फाइनेल एग्जाम जोबनायनि उनाव माबा मोनसे राहा लानोसै बुंलाया जोंखौ डिग्रियाव फरायनाय बायदि नुवा दासो क्लास 2 ना जोङो डिग्रियाव फरायनाय बायदि नुवा जानो हागौ जोंखौ आंखौथ' एसे नुयो बार' ना मानो होनबा बोरायबायना नोङो गथ' नंलायलायो दारिया मोनबाय दा आंना दायसे दायनै माने मानो होनबाथाय संख्रि नांना आं संख्रि फोना लायो माने मोननायनि थाखाय थाबायना माथो माबाया दारियानो ख्लां जालांना सुगोन बायदिखा दारियानो खाथ्राना कलेजमा फैबाय नालाय मिक्सार जागासिनो आरो लोगोफोरजों नै आयमरा लाजोबोसो जागोन आं रोङानोबा दा फरायनाय जायाखै नालाय आंनिफ्राय नायनाय लिरदों एग्जामाव गाजा बिराद गोबाव जाबायमोन नालाय लोगोफोर लोगो मोननानै दिनै मोजां मोनदों आरो ना कलेजाव मानो होनबाथाय गोबाव समनि उनाव खेबसे नुबाथाय एसे गोजोननाय मोनो ना गोसोफोरखौ लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय आरो ना एग्जाम होनानै एग्जामाबो एसे मोजाङैनो मोजां थांबाय आरो ना माने बे फाइनेल एग्जाम नङा दे लोगोफोर फाइनेल एग्जाम नङा माने बेयो जोंनि सेकेन्ड सेसनेल एग्जाम आरो ना BA नि ओमफ्राय दा नोंसोर आरो गोबाङानो सोंहरगासिनो नालाय मायाव फराय नोङा दा मा एग्जाम होनो थांदों होननानै BA 6 सेमिस्टार आरो ना बेनि एग्जामखौ होनो थांदोंमोन आङो ओमफ्राय मेन फाइनेल एग्जामा 10 तारिखनिफ्राय दङ आरो ना ओमफ्राय 10 तारिखै आरो थांबावनांगोन 10 तारिखनि उनाव बेनि एबार आंनि लास्ट एग्जाम आरो ना BA नि एबार लास्ट एग्जाम नालाय नायनोसै मोजाङै मोजां थाङा 10 तारिखनिफ्राय मेन एग्जामा दं नालाय इसोरनो गासैबो जागोन आरो ओमफ्राय फरायनाया एकदमबारे जाखायाखै आरो ना फरायनाय ओमफ्राय लेखाबो जानला मानला बायनो थांबाबो मोना मानो होनबाथाय जोंनि पलिटिकेल डिपार्टमेन्टनि पलिटिकेल खिताबफोरखौ नागिरबाबो जानला मानला मोननो थाङा आरो ना आरो खिताबफोरनि बाजेटफोराबो एसे बुरजा आरो जोंना एसे दाम जायो आरो पलिटिकेलना दुखुनि समबाबोथ' उपाय गैयाना एग्जामखौ हैखानांगोन बेनिखायनो आङो एग्जामखौ होना लानाया मोजां जागोन होननानै एग्जामखौ हैनो थांबाय आरो ना मानो होनबा साराबो जोंना मोजाङानोखा अलरेडि सिनायलायखानाय जोङो एकदमबारे रायज्लायखाबाय थायो नालाय मानो होनोबा दुखु जादों होननानै एग्जाम होलासिनो थाबा जानाय नङा ना इथिं आरो आंनि केरियारनि फारसेबो आं साननो गोनां जाहैलायबायना दा जि जाना थांबाय बेथ' थांखाबाय अलरेडि ओमफ्राय आरो आंनि केरियारखौ आं नायाबाथाय जानाय नङा ओमफ्राय जोंनि दा सिमेन्ट सापरियाव एकदमबारे बैसागु बिदाय एकदमबारे दिनैनिफ्रायनो आरो ना दिन 29 ना दिनैनिफ्रायनो एकदमबारे फाटा फाटि माने
बिथिं सानथाम जागोन आरोना 29, 30 ओमफ्राय 1 तारिख एग्जामखौथ' मोननाय नङा मानो होनबा दिनै एग्जाम जादोंमोन ना ओमफ्राय डाइरेक्ट साननैनि उनावसो खारोना डाइरेक्ट 2 तारिखनिफ्राय दोङो 2 तारिखनिफ्राय 3 तारिखै लास्ट आरोना ओमफ्राय आरो 10 तारिखनिफ्राय मेन फाइनाल एग्जामा एकदम आरो साननैयावनो नै बिराद हामखाबाय आरोना नै हारा सारा ओंखारजोब्बाय सिगाङावबो हारा ओंखारखायोमोन आरोना होमबाबो माने बांद्राय ओंखारनाय मोनदोंमोन आङो एग्जामखौ मानो हैनो थांखो होनबाथाय इमान दुखुनि सम बेफोरबायदियावबो माने एग्जाम हैनो थांखो होनना सोरबा सानगोन आरोना बे इम्परटेन्ट नङा आरो दै दुखुआ दुखु एक्सट्राखा नालाय खिन्थु केरियारनि फारसे सानाबाबो जाया मानो होनबा इडुकेसना इम्परटेन्ट मानसिनि लाइफआव इडुकेसन नङाबा मानसिनि लाइफआ नङा आजिखालि जुगाव आरोना बेफोरबायदि आरो मेट्रिक होनानै माबा होनाय बेफोरथ' जेनेबा जेबो नङा खिन्थु जोंना दा एबार बिएनि लास्ट इयार ना बे लास्ट इयार खारने एग्जामखौ होआबाबोथ' उपाय गैया बिएखौ कमप्लिट खालामना लाथारनो होननानै सानदों आरोना गोसो सिङाव बेनिखायनो साननानै माने एग्जामखौ आङो एकदमबारे गोसो हमथानाबाबो हैदो आरोना मानसिफोरा आरो कलेजावबो लोगोफोरजों माने एसे इन्जय खालामनानै मोजां मोनदों आरो मानो होनबा दुखु सुखु थाबाबो लोगोफोरनि गेजेराव खोथाफोरखौ शेयार खालामबा एसेबाबो गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना बेनि थाखायनो माने एकदम दिनै गोसोफोरखौ गोजोननाय मोनदों लोगोफोरनि सिगाङाव माने शेयार खालामना आरोना खोथाखौ आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनोबो सानला आरोना मानो होनबाथाय दसे आरो रायजोजोंबो ओंखारहैनोसै आङो फुजा होगासिनो नालाय जोंना लोगोफोर आं भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय